माने चिनि सामको बेनिफिशियरि रगनो जों ताकलाय पन बागै मांखा रां 2,60,000 नि रां बाय थांनाय 2021 2022 2022 44 जना ताबसो जाति 44 जना रजाखा 6,60,000 रांनि एके आबो एके पोल्ट्री बाहायनो जों थांनाय 2022 2021 3,430 जनानो जों टक बाखा आबो बायसिनि रां 34,30,000 रां बायखा 2021 2022 2023 हंके 821 जनानो जों बेनिफिशियरि रगनो जों टक रिमांखा आवरो चिनि रां बायखा 24,40,000 रां एके पिगारि खरबसिनो रिमांखा जों बाखा नरक आबो नायदि 2021 2022 558 चिनि बेनिफिशियरि रगनो जों वाक बाखा आबो बाय 51,50,000 रां चिनि बायखा 21 22 81,50,000 22 23 तो इसे 156 जना बेनिफिशियरि न जों बाखा वाक आबो बाय 24,40,000 चिनि रां बायखा एके चिनि जतोय जों रां माने 2,12,00,000 ट्रान्सफार फान्ड नि बिसिङो चिनि ओ बाक माने एक्टिविटीज रक जों फाइनान्शियल इयार जों अबायके खायतों ताकलेबो 2022 2023 फाइनान्शियल इयार बो चिनि तेबो ताबो बेनिफिशियरि रगनो जों वाक रक बागनानि तंखो एके अबाहाय एक्टिविटी जों ताबो कखनो एदिसे हाफां आगे 37 বছর तंगमन या सगां अबाहायके एआरडि डिपार्टमेंट आसु कर्म जग्ग खायजेगियाखौ नरक साइमांखाना एके अबबायनो जों ताकलाय जों 7 जना वेटरनारि डक्टर नामानि ताइचिनि ताबो एंटरप्रेन्योरशिप डेभलपमेंट खाय इनिशिएटिव जों ताबो आरेकटा আমরা যেটা ডিসিশন নিছি করকনাট ও তক কসম আবনো বাহিনী जों 500 টাই তো আমরা 500টা করকনাট तक न जों ताबो चिनि बेलबारि फानमो आचारिनाय थिनाङा जों आस्ते आस्ते ताइबो बांग्रोवै आबो बाहायनि बेनिफिशियरि रगनो जों रिनानि बागै वानसलाय दङ आबोनि लगे लगे जों देशी तक रगनो बाहायके चिनि रगनो फार्म खायै चिनि बर रगनो चला सिगला र बरि सिगला रनो रिरुइ इनकाम खायमान आबोनि बागै चाटियो दङ आबोनि लगे लगे वाक बाहाननि मस दें न बाहायके जों आबनो प्रिजार्व खायै मस देंनो बाहायके बनो जों फूड प्रोसेसिंग खायै जों खालायमान आबोनि बागैबो जों चाटियावलाय दं दाखि दाखिनो वाक बाहान मस दें चिनि पैकेज जा ड्राई पैकेज खाय जुदि फातार हास्ते फातार फान फाल मानानि जुदि खायमान खांगाके चिनबो जों ताइबो चिनि चला सिगला बरि सिगला सामंकरि र सामंमा आबोनि बागै चिनि डिपार्टमेंट जों चाटियावै दंगो अबन बिसिङो जुदि नरगने कोनो सुंमुं तंहाके सुंमान बरगनो 1 বছর मुसुक आदार बो रजाक चानानि रजाक मुसुक मागना पाय रजाक मुसुक दूध प्रोसेसिंग खायनानि बागै मेशिन सुनानि बागै मेशिन बरनि नग रक सोसाइटिनि नग रक जतनो हाफांनि थेके तां रजाक के ताबुक तामंग बायखा इंटरेस्ट करिखे बाक्सा बाक्सा मुसुक रगनो बाक्सा फालि जाबायखा मुसुक करिखा के दूध र गोबां खायलियाके जानि जा बर कुप्रुलाय तंलाय बायखा के आ स्कीम तो पाइ थांखा ताबो के बरगनो ताविसा म थांनानि बागै जों अलरेडी कक सालायके बायके जों स्टेट नि थानि ताइसा प्रपोजल रहय आ आगे जे सोसाइटी दङ मानदाय कायसा इनि हजामाराव कायसा दङ सोसाइटी और बेलबारिउ कायसा दङ अबरगनो बायके थांसारिमान किन्तु बरने थानि मुसुर करिबेके बाक्सा फालि जाबायके बाक्सा ताम खायबेके बरगनो बायके मथाङिमान ताइसे बरगो गुमुति रग बाय टाइप दङ बाहायनो बरने टाइप करिखा कारण दूध प्रोडक्शन करिखाबा जों बायके बरनो मथाङिमान फि आबोनि बागै वान सग लाइ दंफे